दिनैहाय फेब्रुवारि 10 तारिख नैबे सानजौफु सम बा माव जोङो मोनसे थांखि लानानै बा मोनसे प्रग्राम जोङो खालामनाय जादों। बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि बिटिसि एकर्ड डे। दिनै बे जोंनि जेब्लानाखि बिटिसि एकर्ड जाजेनदोंमोन बेखौ लानानै दिनै जोङो बिनि जोनोम सानखौ दिनै जों फालिनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो गोबां मानसिफोर दङ जोंनि बिपिएफ दोलोनि आरो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरबो। दिनै जोंहा मोनसे थांखि दङ, जोङो बिटिसिआ जोंनि थाखाय मोनसे जोंनिनो थाग्रा जायगा बा जोंनिनो न' होननानै जों सानो। बिनि थाखायनो जों दिनै बे बिटिसि एकर्ड डेखौ दिनै जों फालिनाय जादों। आरो जि प्रग्रामखौ दिनै खालामदों बेयावल' नङा, गुबुन गुबुन जायगायावबो दिनै जोंनि बेसेबांमानि बिटिसि एबा बिटिआर जायगायाव दिनै जोंनि बिटिसिआव गोलैनाय मानसिफोर दङ बा जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बा दिनै बिपिएफ दोलोनि मावथिफोर दं। गासैबो दिनै जोंनि बे बिटिसि एकर्ड डे प्रग्रामखौ दिनै फालिनाय जादों। एकर्ड डे फालिनायजों लोगोसे माबाफोर आरोबाव एक्टिभिटिफोर लानाय जादों नामा? दिनै बेवहाय माने बेयो स्पेसियेलि जोंनि मोनसे प्रग्रामखाय बेवहाय जोङो दिनै माखासे प्रग्रामफोर जों खालामनाय जायाखै। अब्लाबो जोङो दिनै सेन्ट्रेलनि प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्ट आरो रायजो राजा गासैजोंबो जोङो मोनसे रायलायनायनि गेजेरजों माखासे दिनफोरनि गेजेरावहाय जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जागोन। आरो बे प्रग्रामा दिनैहाय जोंनि बे बिटिसि एकर्ड डे प्रग्राम, बे प्रग्रामा दिनै माखासे जोङो उद्देश्यखौ लानानै जों खामानिखौ जों लानाय जायाखै। मानो होननानै बुङोब्ला जोंनि स्पेसियेलि प्रग्राम हिसाबै जोङो माखासे जयनिं प्रग्राम बा माबा मोनसे जोंनि रायलायनाय मानाय बेखौ जों सावरायलायनायखौ जों लानाय जायाखै। गतिके जोंहा मोनसे साननैसोनि उनावनो माखासे गोबां खामानि दङ। नैबे 2024 एमपि इलेक्सननि सिगांनो जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो चिराङाव दङ हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव 13थासो प्राइमारियाव जोंहा रायजो राजाखौ लानानै मोनसे गुबुन दलनिफ्राय लानानैहाय दिनै जोंनि बे बिपिएफ दलाव जोङो लाबोनो थाखाय दिनै जों थिरांथा लागासिनो दं आरो लाखाबायबो फाइनालि। बेवहाय जोङो डिटेल्स जों टाइमखौ होनो हाया, बारा होनायबो नङा आरो माबे टाइमाव जों खालामगोन बेखौहाय जोङो बे नैबे मासनि गेजेराव लास्ट मासनि गेजेराव जोङो 12थासो प्राइमारियाव जोङो 5000सो मानसि जों जयनिं खालामनो थांगासिनो दं आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफ्रा निउसनि गेजेरजों नुनो मोनगोन। इलेक्सननि थाखाय केप्टन हिसाबै सोर सासे बिजाथिखौ सायख'गोन? दिनै नैबे 2024 नि जे बिसायख'थि एमपि इलेक्सननि जे माबा लादों जोंनिनो केन्डिडेट, बे केन्डिडेटआ जों दासिमबो डिक्लेयार होनाय जायाखै। गतिके डिक्लेयारा होनाय बायदियानोखा, अब्लाबो जोङो जोंहा गोबां रुल रेगुलेसनजों जों खारनांगौ जायो। गतिके जों बेनि थाखायनो जोङो डिसिसन होनो हाया। गतिके साननैसोनि गेजेरावनो बा 15 तारिखसोनि गेजेरावनो जों बे डिक्लेयारखौ मोनसिगोन सोर केन्डिडेट जाथावथाव। आरो जाय केन्डिडेटआ जागोन बियो निस्सय रायजो राजाजों अनसायजानाय केन्डिडेटखा आरो बे केन्डिडेटआ जोंनि क'क्राझार लकसभा, बे क'क्राझार लकसभायाव निस्सय देरहागोन होनना जों बयबो सानो आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि स्ट्रं भाबै दिनै बयबो बुंगासिनो दङ जे जोंनो बे लिडारखौ नांगौ आरो बे लिडारा जुदि जोंनाव फैयोब्ला गोजौ थाखोआव दिनै एमपि इलेक्सन पार्लामेन्टआव बियो गोजौ साननो हानाय बा माखासे राजनितिकआव गोबाव समनिफ्रायनो दिनै दैदेनगिरि जाबोनाय हिसाबै बिथाङा निस्सय जोंनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै जों गोबां रायजो राजानिफ्राय जों निउसखौ खोनानो मोनदों। गतिके जोंनि जाय लिडार जागोन बा जाय एमपि इलेक्सनाव ओंखारगोन बिथाङा जोंनि रायजो राजाजोंनो सायख'जानाय आरो बेवहाय सोरबा पार्टिनि थाखायल' नङा, रायजो राजाजोंनो निजे बिथाङा अनसायजानायखा। फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव गमामायैनो खामफाया नङाबा सोरबा सासे बिजाथि जाखांनायनि उनाव जुदि बिपिएफ दोलोआ देरहायोब्ला बिपिएफ माबा सरकारा माबा मोनसे गोहोमाव गोलैगोन नामा? एक्सुवेलि नंगौ, दिनै एमपि इलेक्सनाव देरहानाय लोगो लोगो 2025 एमपि इलेक्सनावहाय जाय जोंनि केन्डिडेटआ देरहागोन आरो देरहानायाथ' खाथांखा। माब्रैनि खाथां होननानै बुङोब्ला जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन जादोंमोन, बिटिसि इलेक्सनाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मथा मथि फ्राय जोंनि बिपिएफआनो बांसिनखा होनजायो। मोनसे ना मोननैसोल' माने इउपिपिएल दोलोआ देरहादों। दिनै बेवहाय जों नुनो मोनो जे इउपिपिएल दोलोजों सापर्ट बांसिन ना बिपिएफ दोलोजों सापर्ट बांसिन आरो फ्राय दा नैबेयावबो जों नुनो मोनबावो दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआवहाय मानि थाखाय दोलो फैगासिनो दङ, मानि थाखाय दोलो जयनिं जागासिनो दङ। जों बेयावनो नुनो मोनो
UPPL दोलो देरहागोन ना BPF दोलोआ देरहागोन आरो सोरबा पार्टिया देरहागोन गतिके जोंहा मोनसेल' थांखिया बेनो हाजार हाजार मानसिफोर दिनै जयनिं जाफैदों आरो जयनिं जाफैनायनि मेन खारनानो जादों जाहैबाय जोङो MP इलेक्सनाव जों माबोरै दैथायहरगोन जोङो बेखौ थांखि लानानै जों बेसेबां मावनांगौ खामानि दङ जों बेखौ मावनानै जोङो MP इलेक्सनाव पार्लामेन्टआव जोङो दैथायहरनो थाखाय जोंनि सारमोनखौ बा जोंनि लिडार खालामहरनो थाखाय जोंहा स्ट्रं मावगासिनो दङ आरो निस्सय जोंनि BPF दोलोआ MP इलेक्सनाव देरहाथारगोन होननानै जों बयबो आसा खालामो रायजो राजानि